bagi phaimani Beran hambai जों दिनै आरो TSF आगरतला टाउन कमिटि नेंगै आगुलिनि गोसार राजाखल आगुलिनि चिनि बुबाग्रा संबाय बंजरानि अ हस्टेल अ स्कुल तुलसिबती महारान तुलसिबती हस्टेल जों फालिमानि जों गोबां कमप्लेन मांखा गार्जियन फासिंते स्टुडेन्ट फासिंते अ हस्टेल रेगिं मो हस्टेल चेयर परिथानि केसे केरें मो होनो जों गोबां कमप्लेन मांमानि जों दिनै आरो फायै सेक्शन 1 सेक्शन 2 दुइटा हस्टेल भिजिट खालायका ओमफ्राय सेक्शन 2 नि वार्डेन मेडाम बाय कक सालायका मेडाम कक सामानि परे जों डिस्काशन गाहाम फ्रुटफुल डिस्काशन नंखा हस्टेलनि जों जाव तमानि हस्टेलनि बसकां साल हस्टेल ते गाहाम फोरोंखाय जेरै स्टुडेन्टस परिफुरु कुनु जों जाल तांथुन अमनते जों मेडाम आइते गाहाम या परिसाना बाय कक सालायका ते और रेगिं नि कक रखनो जों मेडाम नि नलेज रिखा मेडाम तुने एसुर खायका आमति कुनु रेगिं जदि बतंग सुनिं तो काहाय बमनि एक्शन नानाय ते जों सेक्शन 1 नि वार्डेन बाय कक साना फाइमानि सेक्शन 1 नि मेडाम जों तिनि टाइम दिलांलिया ब जों खरस स्टुडेन्ट रिप्रेजेन्टेटिभ नि दिना जागा फाइमानि तेबा ब स्कुलनि फाइका फाइ नहर थांका जोंनो नेक्स्ट दिन टाइम लिखलाङो तेबा जों गोबां सिगां फाइथाका बय मालना हनै ब स्टुडियो तंमानि दिनि केसे बय मालना हनै जों जरा तुबि फाइमानि ब जों टाइम दिलांलिया जों केसे स्टुडेन्ट रिप्रेजेन्टेटिभ नि फाइमानि स्टुडेन्ट नि जों जालनो ति गोबां मा कक्स खालायना हन तंमानि ब जरा लिया आं तिनि अ जागानि थेका चिनि हस्टेल तंग परेनाय चिनि मोनाय संनो अमन केसे मेसेज नामो जों हस्टेल मा फाबाय चालै बुमा बुफानि मायानो जों खिबि हस्टेल दं परि दंगाय जाव चिनि इमां जों मुख थांनांथुन चिनि बुमा बुफानि मोखांनो जों खायमानांथुन ताइ चिनि दिनां चिनि दफा चिनि सुराय चिनि बागै जों साम खाय थांमानांथुन अ नाहार बुं नाहारि जों हस्टेल दं परनानि बागै फायोबा अ इमां मुख थांखाय जों चिनि गार्जियन सानामो जों नर स्टुडेन्टस दंनो स्पेशली हस्टेल दंगाय रंनो मोबाइल लखा याफारजादि मोबाइल बेलाय हाइमिया हस्टेल दं परनारे खरसा सोलोंलायो अ मोबाइल दंनो नर जा रिया दंखै जावन होन जों थाखलायो ताइ जों TSF जों रेगिं मुक्त खायनाय जत हस्टेल अ जों स्टेट नाहारि जों जत हस्टेल भिजिट खालाय दङ जों तिना तुलसिबती हस्टेल भिजिट खायका बसकां साल जों तेबो हस्टेल भिजिट खालायनाय ताइ तिनिनि अ भिजिटनि थाखाय जों चिनि मिनिस्टार टेबल फेयर मिनिस्टार बरंगना सार्टिफिकेट जों अमन गुबुंना जों सार नि तेनि उरो नि तंग जराव अ हस्टेल सालचाहाय भिजिट खायनांथुन ताइ हस्टेल इन्फ्रास्ट्राक्चार हस्टेल रूम केपासिटी बारिनानि अमरनो तै जों गोबां बा डिमान्ड खालायजाक अ हस्टेल बते रूम केपासिटी बारिनांथुन तामनिगे तेरक स्टुडेन्टस परिथानि तेबो एवे रंगि तंगो परिनानि बरक मुसुंजाक बायो आबागै हस्टेल नि सीट शॉर्टेज दंमा बागै बाक्सा सीट मायानि थांगो जों अमनि बागै चिन ट्राइबल फे मिनिस्टार सार्टिफिकेट जों सानाय हायो जागा भिजिट खायबायनांथुन रेगिं दंहांखाय नङा रेगिं एक्शन लानानै दा इन्फ्रास्ट्राक्चार दिगिति बिजाक नजर ना बागै जों मिनिस्टार बरंगना सार्टिफिकेट जों अमनो